खुलुमबाय बे समावहाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन बयखौबो बे समाव गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय नोंगौ आं दिनैहाय दंफैयो नैबे जलाइस्रि गोजौ फरायसालिनि प्लेग्राउन्ड बा गेलेग्रा फोथारावहाय बेवहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि थान्दै जख'न्थाइ जथुम बिथांमोना बेयो जागासिनो दङ थांनाय 12, 13 आरो दिनै 14 दिनैहाय गेवलां मेल जागोन बे गेवलां मेल हाबाफारियावनो गोबां आलासि महरै बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो बेजों लोगोसे बिथांमोनाबो नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन बेनिनो दिनैहाय नैबे हाबाफारिखौ माबायदि मावफुंलांगोन आरो माबायदिहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बिथांमोना मेसेज होलांगोन नैबेफोरनि बागैहाय जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथांनिफ्राय नैबे समाव जों फंनैसो बाथ्राखौ नैबे समावहाय मिथिनानै लागोन। गोजोन्थों दुलाराय बर' फरायसा आफादनि जे संबिजित बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ बे जख'न्थाइया सानथामनि जे हाबाफारि लानानै जलेस्वरी गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव खुंफुंनाय दिनैनि जे जोबथा गेवलां मेल बेजों गेवलां मेल मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि दिपेन बर' मानगोनां बिथांखौ जों हांख्रायहरदों। बिथाङा दान्दिसे उनाव जोंनियाव बाहागो लागोन। लोगोसे जों बेवहाय जर'खा आलासि महरै बिटिआरनि मानिजाथाव गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा बाहागो लागोन। लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि बिथांखौ जर'खा आलासि महरै जों हांख्रायहरदों। मानिजाथाव उर्खाव गोरा ब्रह्म मानगदेब सारमोनहा बाहागो लागोन। लोगोसे जोंनि थांखि जानाय आलासि महरै गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी मानगोनां बिथांजों लोगोसे गोबां जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि गुबुन गुबुन फरायसालिमानि गोरायुंजों लोगोसे मानिजाथाव दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लागोन। बे ओनसोलनि मेलेमजिबि आरो सानसुमै बिथांमोनहा बाहागो लागोन। जोंनि रायजो राजा फरायसा लोगोसे बे हालामनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायग्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जे मोजां मोनग्रा जों लोगोसे बे ओनसोलनि गासै सुबुं मानगोनां बिथांमोना जोंनि गेवलां मेलाव बाहागो लादों। जोंनि दिनैनि जे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि थान्दै जख'न्थाइ बे जख'न्थायाव जोङो गोबां माखासे जोंहा बे ओनसोलजों लोगोसे जोङो बर' हारियाव बर' माहारियाव माखासे मेसेज होनो गोनां दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालाव खामानि मावनाय आरो फैबाय थानाय समाव जोङो बर' हारिखौ जोङो गेरेमसा बर' माहारि जानायजों लोगोसे जोंनि थामोन्था रैखाथि बेखौ लानानै दावगालांनाय जोंनि जे जेनेरेसनखौ जोङो मोजां मोनसे सिक्का दिक्का होनानै लानानै थांनाय बे गासैबो बिथिंखौ जोंनि मानव गेदेर गाहाय आलासि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव दिपेन बर' सारा बिबुंथि लाखिगोन। आथिखालाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव जोंनि जे डेभेलपमेन्ट माखासे बिथिंखौ लानानै जोङो जे गोजोन फैबाय बिनि सायावहाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानिजाथाव प्रमद बर' सार बिथाङा बिबुंथि लाखिगोन। लोगोसे आसामनि गोबां जोंनि एमएलए जोंनि मन्त्रि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि जौगानायनि बाथ्रा जोंनि फरायसाफोरखौ लोगोसे जोंनि बे ओनसोलनि गासै सुबुंफोरनो मोजां मोनसे मेसेज होलांगोन। जोङो बेखौ आसा खालायनानै दिनैनि जे गेवलां मेल बेखौ जोङो दान्दिसे उनाव जागायसिगोन। समावहाय जोङो गोबां बाथ्राफोरखौहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथांनिफ्राय नैबे समाव मिथिनो मोनबाय। गसाइगावनिफ्राय सदिप नार्जारिनि खौरां। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।